हाय लोगोफोर गुड मर्निं दिनै 18 फेब्रुवारि जों मोनसे ड्रामा श' खालामदोंमोन 14 फेब्रुवारियाव बड'फा कालचार कमप्लेक्स क'क्राझाराव ओमफ्राय बे जोबनानै थांबाय बेखौनो मोजां मोननानै नै जोंखौ दा 20 फेब्रुवारियाव माने श' खालामफिननो होदों सेम जायगायावनो बेयाव आरो कालचार एक्सचेन्ज प्रग्रामबो जागोन ओमफ्राय दिनै जों नै जोंना खायसे माबाफोरा सेक्सफोरा हामा जादों बेखौ दिनै फाहामफिनदों नैबेफोरखौ खेवजोबफिननांदों माने अबेबा अबेबा लुज जादों नै बिथाङा टिपकाइनि अमृत ब्रह्म दा जोङो साब्रै दं साब्रैजों खामानि मावगासिनो नै बिथाङा बाक्सानि मिजिं बड'सा नै बिथाङा एनएसटियान बाक्सानियानो बिथाङाबो दाखालिनि श'खौ खालामनानै माबायदि मोनदों बिराद मोजां जादों दा नायनोसै बे नेक्स्टआवबो मोजां जागोनखौ आसा खालामदों आं दाथ' श'खौनो खालामफिननो होलायबाय जिहेतु नै श'खौनो खालामनो होबाय दा नै बेखौ जोङो मोजां खालामफिनदों मानोना दाख्लै एसे दोरो दोरो जादोंमोन नालाय दा बेयाव मुखुब जाथ'ना दं बे माखासेखौ माने फाहामफिनजोबनांबाय नैबेखौबो फाहामफिननांसिगोन बेबो जोंना माने रेगमोन बेयो ओमफ्राय बेयो आलाय सिलाय जाजोब्बाय खेवनाय जादों बेफोरखौ फाहामफिनजोबनांसिगोन फैफिनदो रायजोफोर जाय जाय बिथांमोना नायनानै मोजां मोनदोंमोन आरो जाय बिथांमोना नायाखै बिथांमोनखौबो फैनानै नायफिननो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय जोबोद मोजां मोनदों जाय बिथांमोना दाखालि नायदोंमोन माने ओरैबादि जादों मिनिनाय समाव कमेडि समाव ओरैबायदि मिनिफादों आरो दुखुनि समाव ओरैबायदि साइलेन्ट जाफादों माने मानसिफोरखौ मानिनांगोन जोंथ' एसेबां गिदिर आर्टिस्ट नङा खिन्थु जों सानदोंमोन माने एसेबांखिनिखौ जों खालामनो हानाय नङा खिन्थु मानसिफोरा मोजां मोनदों आरो नायनानै गोग्गाना लानाय बायदि नङा दिसुन जों गोग्गायाखै मोजां मोनदों पाब्लिकआ मोजां मोननायखौ बुंदों थेंक इउ गासिबो फैबानो जाबाय नायफिननो